local chicken soup sound ko này perfect आं गोथाव संनो रोंखायो ना दाख्लैयो मा होनो आं नारजि ओंख्रि संनायखौ कमेन्टआव बुंहरदों मानसिफ्रा गोथाव नुवाखै गेब्लेयाखै होनदों गोथाव जायाखैमोन आरो आं गोथाव संनो रोंखायो ना हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर आङो दिनै मोनसे रेसिपि लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव आङो दाउ रोसि बानायनो नागिरदों दिनै लकेल दाउ रोसि जारिजों बानायनो नागिरदों दाख्लैयो थारमाने आङो गगा मोन्दोंमोन आरो एसे ओमफ्राय गारामा खोलाबबाय थादोंमोन बेयाव आङो दाउ जानो होननानै बुंदोंमोन आरो दाउ रोसि जानो होननानै बोरायनि सिगाङाव ओमफ्राय दाख्लै जानाय जायासै ओमफ्राय दिनै बोराया लाबोनानै होफैदों आरो आं मिथियामोन दाउ लाबोगोन होननानै दाउ फिसा आरो बांद्राय गिदिर नङा ओमफ्राय सानबाय आङो दाउ रोसिखौ दिनै बानायनानै जानोसै दाख्लैबो जानाय जायासै नालाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै दिनैनि बे रेसिपिखौ बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आङो माबायदि सङो बांद्रायथ' मस्ला मस्लि नाङा दाउ रोसियाव ओरैनो सिम्पोलै संगोन नायलांदो होमबा नोंथांमोना आं माबायदि सङो दाउखौबो ओमफ्राय गोदानानै लाबोआखै सावनानैल' लाबोदों आरो आङो दा दाउखौ गोदाग्रोनोसै ओमफ्राय दाउ रोसियाव फानलु बोरदोन मोनबा मोजां जायो आरो ओमफ्राय जोंहानि न' खाथियाव सासे मानसिनाव दं बायदि मोन्दों आङो फानलु दंफां नुनाय बायदि मोन्दों ओमफ्राय बिस्रानाव दा सोंहैनोसै र' दंना गैया नै बिस्रा आब'लानावनो लांफैदों आरो आङो नै एसे दङ खानानै हरनो नागिरदों थाइनैसोबानो जायो কি রুইছা ইয়াতে बारा गैबाङानो फानलुआ 10टासो मोनबाबो जागोन এই সৰু সৰু ফিৰিঙি জ্বালাটো গাঁৱত যি থাকে সেইটো বেছি ভাল ন সৰুটো আৰু সৰুটো दाउ रोसि बानायब्ला बांद्राय गिदिरबाथाय मोजां जाया आरो बेबायदि फिसा साइजआनो गोथाव जायो गिदिरजोंबाथाय दाउ रोसि बानायबाथाय थावा मोजां जाया मिथिखायो नोंथांमोनाथ' दाउ रोसिखौ दाउ फिसासो जायो होननानै ओमफ्राय आङो दाउखौ गोदानानै लाग्रोनोसै दाउ बेदरखौ गोदाखांबाय सुनानैबो लाखांबाय ओमफ्राय नैबेखौ पिस मोनसेखौ फेन्दा मोनसेखौ गिदिरैनो दोनबाय आङो बेनिफ्राय बेखौ लादों दाउ रोसि बानायनो थाखाय सामब्राम गुफुर हाइजें सामब्राम बेनिफ्राय गलमरिच जिरा एसे ओमफ्राय गरम मस्ला पाउडार एसे बेखिनिल' होगोन आङो ओमफ्राय बेखिनिल' होगोन बेनिफ्राय आरो बेलेग मस्ला होला ओमफ्राय नै फानलुआ नै बेबायदिसो आरो फानलु बोरदोना अरिजिनेल बे गामियाव थानाय फिसा फिसा फानलु बोरदोनखौ मोनबा मोजांसिन जायो किन्तु बेबायदि गैया बेखौनो होसिगोन आङो ओमफ्राय नै जारिखौबो आङो सुनानै लाखांबाय दुन्दिया ओमफ्राय बेदरखौ आङो माखासे आलुजों बानायगोन ओमफ्राय माखासे दाउ रोसि जारिजों बानायगोन मानोना फिसालाया जानो हानाय नङा फानलु गोसा बेनिखायनो बेनि एक्सट्रा आलुजों बानायगोन आं नोरसिं बिलाइ होनानै सारायाबो दुंबाय आंना बेदरखौ सावनानै जाया नङा ओंख्रिया गोदौबाय लोगोफोर आङो दा मस्लाखौ होनोसै आयु
होजोबफ्लांबाय दाउ माबाखौबो बावगारनानै आरो फिसालानि ओंख्रि मोनसे संनायाव होनोबो देखादोंमोन आङो बारासो जासिगोनदां फानलुखौ होजोबनोसै आङो जिरा देनाय ओमफ्राय जारिखौबो होनोसै birat moजां खालामो टेस्टि जाखासिगोन आङो बेबायदि दाउ रोसि बानायबाथाय एवनायावनो होखायो आरो मस्लाफोरखौबो ओमफ्राय जारिखौबो मा होनो अरा बारा जानानै बेदरा खामदों आरो बेनिखायनो आङो एकदमबारे हाखु दाखु दै होनानै होबाय दाबो जेबो नंला गोदौ ग्लब ग्लब गोदौनायाव होबाय आरो आङो खोबनानै दोनथ'नोसै आङो ओंख्रिखौ बनाबो औवा बन नालाय दसेनो स्रोद गोमोरलाङो नायबाय थाथारनांगौ अरा गोमोरलायबाय दा सुखांफिननासै दा ओमफ्राय फिसालानि थाखाय आलुजों बेदर एसे दोननायखौ संहैनोसै आङो गेसाव संगोन आरो ओइ मा खालि हायावल' गेलेयो बियो हाजोंल' गेलेनो नागिरो फान्थावबो एवखांबाय आङो फान्थाव फिसा फ्राय खालामदों ओमफ्राय ना बेंसि बोराया जायोनो ना बेंसि लानानै फैदों मोनबाय लोगोफोर नै आंनि दाउ रोसिया बिराद मोजां नुखाबाय गोमोनो मबाइलाव माबायदि नुदों मिथिला खिन्थु रियेलाव बिराद मोजां नुखादों नै दुन्दिया होनो बावगारदों आङो होनोसै दुन्दिया होआबाबो जायो खिन्थु होनोसै आं मोदोमनायनि दसे गोदौबावथोंसै बेनि उनाव साखिनानै खिथानोसै आं नोंथांमोननो माबायदि जादों बिराद गोथाव जाखाबाय फानलु बिराद गोसा जादों ज्रोम आराम जादों आरो आंनि थाखायबो मोजां जादों खिन्थु बोरैया जानो हानाय नङा गलमरिस होनायजों बिराद मोजां जादों जानो बिदिनो गगा मोनबाथाय लोमजाबा साजाबा बेबायदि दाउ रोसि बानायनानै लोंनांगौ होमबाना स्रां मोनो मोदोमखौ दा जाबाय आंना ओंख्रिया बिराद गोथाव जाखाबाय फ्रायनो लोगोफोर दाउ बिबुखौ सावजानोसै आङो लकेल चिकेन सुप साउन्ड खमायनाय ओमफ्राय बियो आलु दाउ ओमफ्राय नोरसिं बिलाइ रोसि खावैना नङा बेंसियो आं दहायनो खिथाखाबाय जागोन जाया बेखौ दाउ रोसिखौ गोथाव जायाखै दाउ रोसिया आं गोथाव संखायोना आं गोथाव संनो रोंखायोना दाख्लैयो मा होनो आं नारजि ओंख्रि संनायखौ कमेन्टआव बुंहरदों मानसिफ्रा गोथाव नुवाखै गेब्लेयाखै होनदों गोथाव जायाखैमोन आरो आं गोथाव संनो रोंखायोना आंनि संनाय जायै जायैनोथ' बुगालांजोबबाय मानसिया नायनानै सिगां खख्रेबख्रेबथारमोन खरलेबलेबथारमोन बारा गोथाव संलाथ' दिनैफ्राय संख्रि गोबाब हालदै गोथां मोनामलायनाय होमबासो मोदोमा हाबसिगोन नोंना वाव आंना दाउ रोसिया बिराद मोजां आं साजायनो थाखायनो मा होनो कानि खुरैयाव लालायदों आरो खासनि खुरैयाव मोजां नुसोगारो खासनि माबायाव खुरैयाव होबाथाय
ज थांहरनांगौमोन बे गथ'आ ओमफ्राय ओंखाम जानो नागिरबानो आखायानो सर्ट जायो सर्ट जानाय होनफ्लाबाय थायो मालाय आसियानो सर्ट जादोंनो लाइन सर्ट जादों ओंखाम जानो हाया ओंखाम जानाय टाइमावल' आसि सर्ट जानायखौ गोसोखाङो आरो बियो ओमफ्राय गेलेनाय टाइमावबा आसिया मोजाङै लाइन सर्ट जानाय ओंखाम जानो हाया आरो दौनांगौ बिनिबा ओरैबायदि सैथानखा बिराद गोथाव जादों क्या इन सब में महंत बालकनाथ फिट बैठते हैं क्या वो सूट करते हैं क्या योगी वाली बात करें तो एकदम सही हुआ है और वो मैच्योरिटी गोथाव जानोसै जायाबा था नोङो नायबाय था भिडिअखौनो Nunggu wis bener enggak? Ya bener enggak? Bener. Kudu bersihin semua dalam doanya. Ayo, Ma. Cukup. Senang.